थाइजौ ओंखामजों जानो थाखाय आरोना जेबो गैया लाबोबाय ओंखाम मा बिलाइ नामायनानै लाबोदो आरोना नोंथांमोना गाबोननि भिडिअ नुनो मोनगोन आरोना नै थिंहाय आगोल थांदो नुवाखै ले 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 नै खुलुमबाय गाइस हरनि भिडिअखौ ससेल' क्लिप नुनानै नोंथांमोना डिस्टार्ब खालामना होदो नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ बे मा बिलाइ खारं बिलाइ हरावनो नामायनांगौ जादों आरो मानि थाखाय एम्फौ फिसिदोंमोन आइया जे इन्दि बिलाइ होदोंमोन बे इन्दि बिलाइया जे मुलि गोनांखौ लाबोफ्लांबाय दं आइया जे गामियावनो नामायदोंमोन इसेल' एम्फौ फिसिदोंमोन जे बे बिलाइखौ होनाय लोगो लोगो जे एम्फौफोरा एसे जब्रब जादों आरोना थैलांदों आरोना इसेल' थैबाय बारा थैयाखै आरो इसेल'नो फिसिदों नै एम्फौआ मोननो थाखाय सम जाबायनो मैयासो हरनिफ्रायसो खारं बिलाइ होनाय जादों नङाबा खारं बिलाइ होआखैमोन इन्दि बिलाइल' होदोंमोन जे इन्दि बिलाइ होबा मानिया बे इन्दि एम्फौआ एसे गुदुर जायो खारं बिलाइ जि होयोबा गुदुर जाया एम्फौआ एसेल' फिसिदों आरोना जुलिनि थाखाय जा एसे रां मोनगौमोन 500-600 मोनगौमोन दायोथ' बिदि जब्रब नै मादि जाना दङ जब्रब जाना दङ बिदि थैलांबा मानिया फैसा थांबाय पानि में गया पिस्तल किलो बंद कर बोले custom gila ini saya custom sani jung single custom lagau dreng neo mating dong abiku utar gunang dini biku net gaya thui bai ya mulung moy nete nai koi ya kyo nai net gaya mudang net gaya net off ya network gaya nang thabai angnu thui bai thado जागा सेन्स खालामनोसै इथिं थांनोसै खेब्रै जिदिबाय बे नेटवर्क मोनाखै थेवबो मोजाङै मा जागोन जेनबाय आङो आंहा प्रेक्टिस गैया गेलेनो थाखाय बिनिखाय आङो जेनबाय बिथांखौ आङो गानैल' बुथारबाय बिथाङा आंखौ सैध' बार बुथारबाय टाइमा आप जाबाय जोब्बाय आं गेलेनो रोङाबा मादि गेलेगोन सोर गेलेगासिनो दङ थैबाय थैयाखै इस माङायनि बासिबाय थैबाय गाइस थाइजौ लायदों आङो थाइजौ नै थाइजौ ओंखामजों जानो थाखाय आरोना जेबो गैया ओंखामजों जानो बेनिखायनो आङो थाइजौजोंनो ओंखाम जानोसै होननानै हानना माइथिं आरोना हाबनोसै ओंखाम जानोसै थाइजौआ दाननाय जाबाय ओमफ्राय बिथाइखौ बिदि जागासिनो दङ नै जाबाय बेखौ बानलु गोरानखौ एवनानै जानोसै होनना बेयाव गलायनोसै ओमफ्राय बे थाइजौआ एम्फौ दङ एम्फौ नङाबा थाइनै थाइजौजोंनो बे थुरसि फिथाइयाव फुल जागौमोन आं जानो हागौमोन जानो हायागौमोन ओमफ्राय बिदि मोननो हाबाय बेयाव एम्फौ गैया बारा बेदरबो गैया पियास दाउखि सामब्राम बानलु एवनाय जाबाय बेखौ देनोसै आरोना बेवहाय टेक खालामनोसै
लाबोबाय ओंखाम थाइजौ जानोसै थाइजौजों ओंखाम बेखौ खाथियाव लानोसै बेयाव दोननोसै बेखौ बे खामफ्लाय सायाव थुरसिखौ दिनबाय आरोना ओंखामनिखौ बढ़िया bilas jasminnya tuh gitu guys जानाय जाबाय पूरा सम्पूर्ण जानो हायासै कमप्लिट थाबाय आरोना एसे थाइजौआबो थाबाय एसे ओंखामाबो थाबाय एसे दैखौ एसे लोंना होनि बहुत टेस्ट नांबाय जानो बहुत गोथाव जाबाय बरिया नांबाय थाइजौजों ओंखाम जानानै भिडिअखौ बेयावनो दिन्थिनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालाम नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदाननि फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव मोनसे खोथा नोंथांमोननि सापर्टजों 10K फेमिलि जानो थांगासिनो दङ नोंथांमोना खावलायगासिनो दङ जे फेमिलिनि ब्लग्स मोनसे भिडिअ लाबोदों होननानै 10K फेमिलि जाबा आङो लाबोगोन नोंथांमोना थाबैनो खालामना होयो फेमिलि 10K फेमिलि नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन थेंक इउ वाचिं जय बर' हारिनि जय